हाय लोगोफोर वेलकाम बेक टू माय यूट्यूब चेनेल आंनि सनजना ब्लग चेनेलाव फिन खेबसेबाव बरायनाय थाबाय लोगोफोर दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय लोगोफोर दिनै सरस्वती फुजानि जों एसे बेरायनो थांनो नागिरदों आरो लोगोफोरजों जमानो ओमफ्राय बेखौनो नोंसोरजोंबो शेयार खालामनो सानदों लोगोफोर ओमफ्राय जों दिनै थांगोन नायलाय भिडिअखौ नायबाय थाबानो मिन्थिगोन जों बहा थांगोन ओमफ्राय नायनो आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडबा नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर ओमफ्राय जायफोरा आंनि चेनेलाव गोदान प्लिज अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय लोगोफोर स' दिनैनि भिडिअखौ नायलायदो ओंखारखांबाय आं नै रेडि जाखाबाय लोगोफोरखौसो नेगासिनो ओमफ्राय लोगोफोरना जाबा थांनोसै स' दिनैनि भिडिअखौ नायलांबाय थादो स' थ' बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामसै दायो लोगो मोनसिगोन लोगोफोरजों नैलाय सिख्लाफोरा सान्दुंबो गैया अखा हायां हायां मा खालामगोन दिनै बोथोरा माबा गिलिसासो दांनि मबाइला लाया मोनफैबाय जों नै दासो लायालै मोनफैबाय नै लोगोफोरजों नावकाटा पार्कआव जि मोजां मोजां बिबार दंखायो आयु आयु गावदां थब्ला थब्ला अखायासो हाना होबायना दा जोंखौ डिस्टार्बनो इमान गोजाननिफ्राय फैनानै आयु नै लोगोफोर पार्कआ बेनो जों नावकाटा पार्कआव फैदों ओमफ्राय अखासो हाबाय नायनायथिं बेरायगासिनो बोथोरा दोमैलु जानानै मोजां नुवासै दायाव गाखोनोबो अखा सिजोब्बायना फैसां मैसां गाखोनो मोजांथार नै नैला अखाखौ गिनानै हाबसोजोबना थाबाय बिसोरो आइ मा नाहरदो नोंसोरो बेटां माथो थांदों जों दा गारियाव सार्ज गैलानो आयु आयु अखा मोग्लाबसोदो मारिन र' नै लोगोफोर खोनादों ना इमान सारअन्थाइ गावदों लोगोफोर जों मैया जायगा बेरायनो थांनाया अखासो बिराद लोगो मोनबाय थांनाय समावथ' मोजांमोन बोथोरा ओमफ्राय बेवहाय मोनहैनाय लोगो लोगो बिराद अखा हाना होबाय ओमफ्राय जों जायगाखौनो गोसोबायदि बेरायनो मोनासै गोसोबायदि भिडिअबो लानो हायासै लोगोफोर भिडिअखौ लानो हायासै नोंसोरनो देखायजोबनो हायासै लोगोफोर स' बेनि थाखाय सरि बिनाय थाबाय लोगोफोर ओमफ्राय जों न'आव फैनोसै समावसो अखायाबो गारना होबाय मोनाखाबायमोन ओमफ्राय जोङो न'आव मोनफैनायाबो 7ता जाखादों हरनि ओमफ्राय भिडिअखौ गोसोबायदि लानो हायासै लोगोफोर बेनि थाखाय निमाहा बिनाय थाबाय स' लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै बाय बाय